लोगोफोर आंना बोरमा फिसाया देरहांबाय नै गाइखेरजोंसो फेदेरगासिनो आङो आयु जाला नामा एसे नै मदि सरकार मदि सरकाराबो जोंनाव फैलायलायोलै सामगावआव ना मदि दी नुखायो मानसिखौ खानाय लान्दाय मदिजों बोरायनाय मदि नुनायखायनो मदि नाम मोन्दोंना आइ लोगोफोर खैलामायाव थांनो ओंखारदों आं नै बोरमा फिसाखौ गाइखेर दौना गालांखानोसै न'आव थांसै हर थानानै फैसै आजा लांसिगोन नामालाय दा बोरमाखौ ना गैथारला नै जाजोबदो बिमानो दौहैदो होनबा सोरबा गाइखेर जायोलै आंबो आगोल बिदिनो दौजायोमोन उन्दैयावलाय दौजा ए गावहाबो बिदिनो दौजायोमोन नो हनै मदिया ओंखायनो गोसोआव फैदों गोदाव होबाय आंखौ गोदाव होलायलायनायसो मदि जाजोब्बाय उदै ब्रां ब्रां जालायनाय आयु बाजोबथारबाय दै बरथि सोनानै दोन दे आजाया दा लांसिगोन मालाय न'आव आजासो खासिगोन दिनै बोरमाखौनो थांदो बिमाजों थांदो बिमाजों हनै बिमाया फवासे जाहां जालायनाय लोंबाय नै उदैया ब्रां ब्रां जालायबाय ओइ जाबावसो आरोबाव ब्रां ब्रां जाथारबाय नै दाय मोनजाला दे बाय बाय सामगावआव थादो नोंहा बाय बाय थांदो खारलाबायनो नाङाब्रा आथिङाव मैला नांजोबो